बर' हारिनि जारिमिनाव जालांनाय नैथि बिटिसि गोरोबथानि दिनै जोनोम सान। बिटिसिनि गोरोबथा सान, बिटिसिनि गोथार जोनोम सान। दिनै 10 फेब्रुवारि थामहिनबा दिनैनि सानावनो भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव बारग' BLT आरो गुबुन गुबुन बर' आफादफोरनि हेफाजाबाव मोनसे जारिमिनारि गोरोबथा जादोंमोन, जायखौ बिटिसि गोरोबथा बुङो। मख'नाया जोबोद गोनांदि बारग' BLTजों लोगोसे गुबुन गुबुन बर' आफादफोरनि हेफाजाबाव नैथि बिटिसि गोरोबथाखौ 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव खालामनाय जादोंमोन। लोगोसेनो भारत सरकार आसाम सरकारा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल सुंद'यै बिटिसिखौ भारत संबिजिरनि 6थि सिक्स शेड्युलनि आवथायाव दाफुंनाय जायो। बे जारिमिनारि गोरोबथा जानाय सानखौनो बिटिसिनि जोनोम सान महरै बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानायजों दिनै बे सानखौ फालिनाया 22थि बोसोराव आगान होबाय। बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि एबा बै समनि बारग' BLTनि गाहाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बिटिसिनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै खुंबोदों। बेबायदिनो देग्लायनि 22थि जोनोम सानखौ दिनै गाजा गोमजायै खुंफुंगासिनो दं आरो दिनै फुंनिफ्रायनो हाबाफारिया फारियै जागायबाय। बिटिसिनि 22थि जोनोम सानखौ मेहेरगोनाङै खुंनो थाखाय लाहार फाहार जानायजों बे समाव क'क्राझारनि देबोरगावआव थानाय बर'नि मुंख्लंफोरनि सेमिटेरिखौ जोंगा मागा खालामदों। जर'खायै BPFनि दैदेनगिरि आरो गासै मावथिफोरा दिनै जोनोम साननि हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। 22 বছর হয়ে গেল সবে জানে আৰু আজি আমি BPF দল হিসাবে চুক্তিকারী হিসাবে আমার বিটিসি একর ডেটো অবজার্ভ করাটো আমার দায়িত্ব, সকলৰে দায়িত্ব। আৰু আমি এই বড়োলেণ্ড ডেটো গোটেই বিটিসি এরিয়াত আমার BPF দল যিমান ডিস্ট্রিক্ট আছে আৰু ব্লক কমিটি আছে সকলোকে আজি অবজাৰ্ভ কৰিবলৈ দিয়া হৈছে। আৰু আমাৰ আজি বড়োলেণ্ড ডে অবজাৰ্ভৰ প্ৰথম কাৰ্যসূচী হ'ল আমাৰ বডোফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ ওচৰত আহি পেলাই শ্ৰদ্ধাঞ্জলি জনোৱা। সেইটো প্ৰগ্ৰাম ইতিমধ্যে হৈ গ'ল। আৰু ইয়াৰ পিছত আমাৰ দেৱৰগাঁৱৰ যিটো মাৰ্টিয়াৰ্ছ স্মৃতি, ইয়াত শ্বহীদসকলক শ্ৰদ্ধাঞ্জলি জনোৱা। ইয়াৰ পিছত আমাৰ দেৱৰগাঁও ব্লক কমিটিৰ ৱাৰ্কাৰ্ছসকলক লৈ পেলাই এটা ৱৰ্কশ্বপ আছে, সেইখিনি প্ৰগ্ৰাম। মুঠতে আজি আমি গৰ্জিয়াছলি প্ৰত্যেকটা ডিষ্ট্ৰিক্ট আৰু ব্লক কমিটিত আজি এই বড়োলেণ্ড ডেটো 22nd বড়োলেণ্ড ডে বা বিটিসি চুক্তিৰ দিন, সেইটো গোটেই বিটিসি এৰিয়াত অবজাৰ্ভ কৰা হৈছে। সেইখিনি কথা। क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।